बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जुथुम्मा रानि खालायस्रि फुवथारनि बे जुथुम्मानि दिनै नैथि साननि बे गोथार बर' थुनलाइ आफादनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया मावफुंजाबाय आरो दायो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो लोगोसेनो गेदेमा बिथांमोननि बिबार बावनाय बे सोलिगासिनो दङ। बर' थुनलाइ आफादनि जि जुथुम्मा बे जुथुम्माया बर' माहारिनि बयनिख्रुइबो जौसिन मासियाव थानाय मोनसे मर्यादा गोनां जुथुम्मा आरो बेयाव माहारि थैनाय थांनाय माहारि थामोन्था रैखाथि माहारिनि गासै जौगानाय आरो इयुन नोजोरखौ बोनानै बेयाव सावरायनाय जायो। मैया थान्दै मेल सेथि थान्दै मेला जानानै थांबाय। दिनै बेयाव गुबुन गुबुन हाबाफारि दङ। जोङो नुनो मोन्दों जे मान बावनाय हाबाफारि बिजाब बेखेवनाय हाबाफारि आरो मोनाबिलियाव नैथि थान्दै मेल दङ। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नैबे थान्दै मेलाव जोङो मोननै मोनथामसो गुबै बाथ्राफोरखौ जोङो सावरायनो थाखाय जों प्रप'जेल होगोन। अलरेडि जोङो साबमिट खालामबाय। गिबि बाथ्राया जाहैबाय जे बर' रावा बुहुमनि गोदैसिन राव बर' माहारिनि थाखाय आरो जोंनि थाखाय बे आंगोनि बिमानि राव आरो बे रावखौ बर' सुबुङाल' रायज्लायाबासिनो बुहुमाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफोरनो बा व्यक्तिफोरनो जाहाथे जों गोसार होनो हायो आरो जोंनि राव रायलायग्रा सुबुंफोरखौ जाहाथे जों फेहेरनो हायो। नङाब्ला बे लिमिटेड मानसिनिल' जुदि राव जानानै थायोब्ला जोङो बेखौ बिश्व दरबाराव जोङो बेखौ प्रतिष्ठा खालामनो हानाय नङा। खारन बर' रावा दिनै भारतनि 80 सिडुलाव सोसनजानाय रिकगनाइज मोननाय राव आरो गुबुन मोनसेया जाबाय आसामनि लोगो सरकारि राव आरो आसामाव बियो मिडियाम हिसाबै आरो मिडियाम हिसाबै सोलिनायजों लोगोसे इउनिभार्सिटि लेभेलाव दिनै फरायजानाय राव आरो जेखौ लानानै जों हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार आरो सेकेन्ड इयार बेखौ जोङो खुलिनो थांगासिनो दङ। सरकारखौ जों बिनि सायाव नारसिनदों आरो सरकारखौ जों खावलायदों आरो सरकारा बेखौ लानानै कमिटमेन्टबो होदों। दा नैथि बाथ्राया जाहैबाय जे बर' बिजोंनि फरायसालिखौ फोथांना लाखिनांगौनि थाखाय दिनै आसामाव थानाय जेसेबां बर' मिडियाम स्कुल दङ बयनिख्रुइबो गिदिरसिन दिनै मोगा मोगि जानांनाय जे बाथ्राया जाहैबाय बेखौ जोङो मेगनजों नुवा। जोङो बेखौ जुदि सा सा नायोब्ला जोंनि रावा थिगानो दङ बायदि नुयो, जोंनि मिडियामा थिगानो दङ बायदि नुयो। नाथाय इसिङारि जि जेंना बे जेंनाया जाबाय दिनै बर' मिडियाम स्कुलाव फरायसा फरायसुलिनि आंखाल। गोबां बर' मिडियाम स्कुलाव फरायसा फरायसुलि गैयिनि थाखाय दिनै स्कुला थैलांबाय, जायनि थाखाय एमालगेमेसन खालामनो नागिरदों, मार्जार खालामनो नागिरदों। बर' राव थुनलाइया जेसेबां जौगादों जोङो क्वालिटि इडुकेसननि बाथ्राखौ लानानै हाबा मावदों, बेयावबो जों साक्सेस जादों। राव थुनलाइनि बिथिङाव थुनलाइ सृष्टिनि बिथिङाव जों साक्सेस जादों। बर' थुनलाइ आफादानो जा दुलाराय बर' फरायसा आफादानो जा। नाथाय माहारिनि जि कमिटमेन्ट माहारिनि जि मोनसे जोंनि जि माने समायखिरा जों बेयाव मालाबा जोंनि माहारि नाङैनो जोंनि गार्जेनफ्रानो होन जोंनि सेंग्रा सिख्ला लाइमोन जाखांफुनाय जोंनि गोदान जोलैयानो होन बा जोंनि इन्टेलेक्सुवेलानो होन माहारि नाङैनो जों बबावबा फेल जादों नामा। दा बेयाव जोंनि जि माने आथिङाव मिडियामा जे बा जोंनि खाफालाव मिडियामा जे जेब्लाबो जोङो गसंथानानै थानांगौ। दा बे बिथिङाव जोंनि स्कुलाव जुदि एनरलमेन्ट खमायोब्ला स्कुला जुदि थैलाङोब्ला मिडियामनि अबस्थाया मा जागोन। मिडियामा थैयोब्ला मिडियामनि स्कुला जुदि खमायलाङोब्ला जों जे माहारि दानायनि बाथ्रा बुंदों, गेरेमसा हारि दानायनि बाथ्रा बुंदों, राव थुनलाइ जौगानायनि बाथ्रा बुंदों, बिश्व दरबाराव बर' थुनलाइया मोनहैबाय, बर' रावा मोनहैबाय, बर' मिडियामा दिनै माने वेल एस्टाब्लिश नुनायाव खिन्थु इसिङाव दिनै जोंनि फरायसालियाव माने फरायसा फरायसुलिनि अनजिमाया खम। बिनि थाखायनो जोङो स्पेसियेलि डिसकास खालामगोन। मार्च आरो एप्रिल दानाव गोदान एडमिसन जागोन। सारा आसाम नाङै जेसेबां बर' मिडियामनि स्कुल दङ बेयाव मेक्सिमाम नाम्बारनि बर' मिडियाम स्कुलाव एनरलमेन्ट बांहोनायनि बा फरायसा फरायसुलि बांहोनायनि आरो बर' मिडियामनि सायाव जि कनफिडेन्स बे कनफिडेन्सखौ रायजो राजानि लेभेलाव लांनांगौनि जोंहा बे गोनांथि दङ आरो बेखौ खुनु कमप्रमाइज खालामजाया। जाय बिथांमोना दिनै महत मोनसे उद्देश्य लानानै मिडियामखौ गायसनलांबाय, बर' राव थुनलाइखौ दिनै फोजौनायनि थाखाय सेक्रिफाइस खालामबाय, जिउ दान होबाय, बिथांमोननि बिहोमाखौ जों ओरैनो गोरलैयै बावगारनो हाया। दा बेखायनो थामथि बाथ्राया जाहैबाय जे बर' थुनलाइनि जि सोरजिनाय बे थुनलाइ सोरजिनायखौ जों आरोबाव गुवार फेहेरनांगोन, बायदिसिना बिथिङाव जोङो लांनांगोन आरो मुलुगनि थुनलाइजों फेर फाथिनो हानाय बे पर्यायनि जोङो बेखौ लानानै थांनांगोन। आरो जोबथारनायाव बर' थुनलाइ आफादनि बे मजियाव प्लेटफर्माव आरो बर' थुनलाइनि जि फिरफिलानि सिङाव जोङो थानानै
बुहुमनि बर'फोरखौ खौसेयै आवगायलांनायनि थाखाय जोङो हाबा मावलांनांगोन आरो जाय जेराव थाया मानो जे हान्जायाव थाया मानो जे आफादाव थाया मानो थुनलाइ आफादनि प्लेटफर्माव फैनानै बयबो माहारि दानायनि थाखाय खौसेयै बयबो लैहोर लैहोर फैनांगौ आरो बाहागो लानांगौ आरो माहारि जौगानायनि थाखाय बयबो हाबा मावनांगौ। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनैनि बे थुनलाइ आफादनि गोथार बे जुथुमायाव आङो माहारिनि गासै सुबुंफोरखौनो खर' गंग्लायै आं खुलुमबाय आरो बयखौबो आर'ज गाबबाय। गोजोन्थों। थेंक इउ। जि टेक्सट बुकनि बाथ्रा आरो बेखौ प्रिन्टिं आरो पाब्लिकेशननि बेलायाव जेरावनो गेना गोरोन्थि नुदों जोंनि जि भइस थुनलाइ आफादानो जा बर' फरायसा आफादानो जा जों बेखौ जेब्लाबो सरकारनि नोजोराव आसाम टेक्सट बुक पाब्लिकेशन एन्ड बे माने प्रडाक्शन बे कर्परेसनाव जोङो बेखौ मिथिहोबोदों। गिबि मन्थ्रिखौ जों खावलायबोदों, सोलोंथाइ मन्थ्रिखौ खावलायबोदों आरो जों बेबायदि रिपिटेड मिस्टेक जानायखौ जों मालाबाबो लुबैया। आरो बिनि अनगायैबो दिनै गुबुन गुबुन जिफोर जेंना दङ दिनै टेट एपइन्टमेन्टनि बाथ्रा बिटिआरआव टेट एपइन्टमेन्ट जानांगौ, आसामाव टेट एपइन्टमेन्ट जानांगौ आरो स्कुलाव जुदि टिचार्स गैयाबा गार्जेनफोरा स्कुलाव गावनि गथ' गथायखौ दैथायहरनो थाखाय आख' फाख' जायो। दा बेखायनो राष्ट्रीय शिक्षा नीति दिनै फैनो थांगासिनो दङ। 3 बोसोरनिफ्रायनो बेयाव माने प्रि प्राइमारि बेयाव एडमिसन जागोन, लवार प्राइमारि आपार प्राइमारि बे मोनसे गोदान मोनसे मेथडनि गेजेरजों माने एजुकेशन सिस्टेमा जागोन आरो बेबायदि अबस्थायाव बर' मिडियाम स्कुलाव जुदि सिंगल टिचार थायोब्ला बर' मिडियाम स्कुलाव जुदि 0 टिचार फोरोंगिरियानो गैयाब्ला फरायसा फरायसुलिया बबे स्कुलाव थांनानै बोरै क्लास लाहैगोन। सनितपुर बिश्वनाथ आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव दाबो माने 0 टिचार आरो जायनि थाखाय एबसुआ निजाबबियाखै गाव हारसिङैनो जोङो भलन्टारि टिचार होनो बाध्य जादों। दाख्लैबावै आसामाव जि टेटनि सार्कुलेसन ओंखारदों एलपि एमइआव हाइ स्कुलाव गोबां आसामनि जिल्लाफोरनि बे माने जि एडभार्टाइजमेन्ट बेयाव माने भेकेन्सि थासेयावबो बर' मिडियामखौ निल देखायनानै होदों। बेखौ जों रिसेन्टमेन्ट देखायदों आरो डाइरेक्टर अफ सेकेन्डारि इडुकेसन, डाइरेक्टर अफ एलिमेन्टारि इडुकेसन आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुखौ थोंजोङै आङो काउन्टार खालामदों जे नोंथांमोननि माबायदि आखल, नोंथांमोना बर' मिडियामखौ फोथांनो थाखाय हाबा मावदों ना बर' मिडियाम बुथारनायनि सार्थआव हाबा मावदों। आरो बे बाथ्राखौबो जोङो बुंबोदों जे बर' मिडियामखौ बुथारनायनि थाखाय माखासे अफिसारफ्रा आसामाव जायफोर आइएएस दङ, जायफोर डिअ बिअ दङ, बिथांमोना दिनै मोनसे सिस्टेमेटिक मोनसे कनस्पिरेसियाव दिनै इनभल्भ जानानै दङ। जायनि थाखाय बर' मिडियामाव पस्ट थासेयावबो बिथांमोना डिसप्ले खालामा, बिथांमोना हायार अथरिटियाव बिथांमोना हरा आरो दिनै बेखायनो एडभार्टाइजमेन्टआव बियो थालांदों। दा बेखौ लानानै बिथांमोना गोदानै फ्रेस माने करिजन्डाम होनानै अलरेडि होबाय आरो माखासे थालांनायखौबो होगोन बे बाथ्राखौ बुंदों आरो बेखौ लानानै जों कमप्रमाइज खालामा। बर' मिडियामा माने सिंगल आइडेन्टिटि लानानै थांनानै थानांगोन। बे जोंनि माहारिनि आबेग आरो सेन्टिमेन्ट आरो बे सेन्टिमेन्ट आरो आबेगखौ लानानै जोंनि रावखौ फोथांना लाखिनाय, जोंनि मिडियामजों गुन गोनां सोलोंथाइ लानाय, बर' मिडियाम फरायनानै डाक्टार इन्जिनियार फरायनाय, आइएएस आइपिएस जानाय, बर' मिडियामजों गासैबो माने सम्भब बेखौ जोङो बास्तबाव मोगथाङाव जाफुंसार होनायनि थाखाय जिकुनु पर्यायाव हाबा मावलांनो थाखाय जोङो थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफाद जोङो इउनाइटेडलि मोनसे ट्रेकआव हाबा मावगोन आरो बेयाव खुनु जोंहा माने डिमट गैया आरो बे मोनसे मट'खौ लानानै जों खामानि मावगासिनो।